आया जुटा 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 पूरा टिकट सिकेलहरु खाली गरे Hello, welcome back to my YouTube channel. Sunu munu gulu plus supu tentang kedini kita mesti video para barta baita tentang muna sedini video kuna ini interested pato selalu nalang baita de jeng dini Goalpara district ni Tukreswari hajuau biawhai jeng puja nai fideng aru be puja ni makase nuthaiफोरखौ आं नोंथांमोननि सेराव दिन्थिलांनो नाजादों आरो बे भिडिअखौनो जुदि नोंथांमोनाबो जुदि नायनो इन्ट्रेस्ट बाथ' नायलांबाय थादो ना मा बुङो चलो पूरा ट्रैफिक जाम लगाव साबा लागे होनलायनादों जों गारिनिफ्राय ओंखारबायमोन आरो मानोना बेहाय पुजा थुलिनिफ्राय पूरा 1 किलोमीटर गोजानावनो गारिखौ पूरा ट्रैफिक जाम जाजोब्बायमोन नालाय ओंखायनो लासै फैबाय थानांगौ आरो एसेल' ओंखायनो थानो बरिं मोननानै जोंहा ओंखारबाय आरो बासनिफ्राय ओमफ्राय थाबायनानै थांगासिनो आरो ओमफ्राय बेवहाय सासे आं साबा लागे बिदि बुंनाया मा होनो पूरा सासेखौ ओरैनो होंगो दोंगोआवनो सासेखौ सोलायसिमोन आरो थाबायना फैनायावनो गारिया ओरै बारस'नो नागिरनायावनो आरो थ' पूरा मानसि ओंखायनो जों थाबायना थांगासिनो आरो बरिं मोननानै थानो बाबाय नालाय बासावबो लासै सफैनांगौ ओंखायनो जों पुजा थुलि सहैब्लाबो बासानो बे पुजा थुलिखौ सहैयाखैमोन आरो ओंखायनो जों थाबायनो थांगासिनो आरो थ' नायलांबाय थादो पूरा मानो Finally ahi palu ami ओरैबायदि मानसि जादोंना बुंनांगोन आरो पूरा थाबायनायनि जायगा गैया बायदिसो पूरा उखैहाबनानै दंमोन नालाय बिदि बुंनाय बायदिसो जाबाय मा होनो लकडाउनाव पूरा पुजा नायनो मोनाखैमोन नालाय ओंखायनो बयहाबो गांहाबनानै दङ ओंखायनो ओंखारबोजोबदों खोमा बिदिसो जाबाय मानो पुजा साइलक मानो पुजा पन्सास मात्र balon ayah juta kulit di full ayo buti ke lain tak hari ini lala betak lala nabi ini nak kamu sih बे जायगायावनो जोंहाबो 10 थाखा होनानै जुथाखौ बेवहाय सानैबो दोनबाय आरो 20 थाखानि नङाबा खावो नालाय बेवहाय ओंखायनो बयबो बेयावनो जुथाखौ खेवनानै ओमफ्राय खायैनो दोनो आरो आया जुथा खुलिगोना दे टिलो पूरा फिर जुथा सेंदेल को बांगारनाय समझे Ayo kono ina, tadi kita sini. Tiket. Satu kuli lo balik kali. Kuli kena bandi lo bing. Pura tiket sikil lo sudah full kami. Kita sama lo. Coba. Hello.
ओमफ्राय बे मुख्रा मासे आरो नै आखायाव पुरा गोबांनो बुजादों आरो मारैबा बुजानायथाय अन्थाव बाथावनो अननाय मोनलायदों। Finally guys, जों बेयावहाय गाखोनो हादोंसै आरो ओरैबायदि भिर ना थ' जों बेयाव लोगोफोरजों स्पेन्ड खालामनोसै आरो थाबायनानै। Ebinnya mami nipsa sih bay, opsional. फिसाजो Si hero ami guri aja lu sana. Beza, pernah sampai nyari. Sampai nol lama. Itu kan plan nanti pas kerja sih. Kita ambil kota Amina tuh, kota Bindin. Solo, hah? Belum mah? Ada belum apa sih ini pe? Belum apa sih ini pe nih? Perhat solo menjadi lo. मा मोनसे थिबो मथे ओरैबायदि मोनसे हाव दुंहाव बुरा मोनलायो बुरा बारखौनो मोना जालायो हां मोना आरो ओंखायनो जों थाबायनाया जाबाय दे साननानै ओमफ्राय जों बेवहाय गावसोरनो दोननाय बे जुथाफोरखौ लाना फैबाय आरो ओमफ्राय बिसोरना मालाय बेवहायनो दोनदोंमोन बेयावनो बिसोरो
गानसिगोन आरो मा बिसोरो ओमफ्राय जोंनिया बायजोआवसो दंमोन बेयाव दोननाय दंमोन ना ओंखायनो टिकेट लानानै ओमफ्राय बिखौ आं लोगोखौ लाना थिनबाय आरो लाना फैनो थिनबाय आरो अ नैब गाननायो लाना फैनोथु लाना फैथानु टिकेटखौ न' ओमफ्राय बे फुख्रि खाथियावनो ओमफ्राय लोगोआ मा होनो जुथाखौ लाबोबाय ओमफ्राय बेवहायनो बयबो आरो हाब्रु जाजोबदोंमोन नालाय जायगाया ओंखायनो पुरा हाब्रु जाखाजोबदोंमोन जुथाफ्रा ओंखायनो बेवहायनो जोंबो जुथाखौ एसे सुनानै बेवहायनो गानबाय आरो मा पुरा मानसिफ्राबो बेयावनो फैयै फैयैनो जुथाफोरखौ गानो आरो साफा खालायो हाब्रु सुबाबो जेबो खामानियानो होलायाखै खम जारला हाब्रुबाबो फुजा नायनायखौ गाराखै आरो गांहाबनानै दंमोन नालाय फुजा नायनो लुबैनाया लकडाउननि फाइनालि गाइस लोगो मोनज्लायबाय फाइनालि गाइस मा बेलाय लादो आरो बे बुटबो मोनजाजोबलायबाय दा खिस्रि जाग्रा प्लेयारफोर खिस्रि जाग्रा खिस्रि Maksudnya tiang butang. Kan nggak kayak skor namanya. Kamu lah. Dan kaleng Bukan goro. Ayo di mana? Ini biasa. Ayo di mana? Iya belum terus terlahor. Duh. Kata ba? Budung zoom aku lihat. Sama dah. Tenet aneh, mari di. Tamam. Perfect. Ini mare. Jangan tuh juti kali korom mah. Kalau balik sih jangan menegak. Hah? Keseri. Ini kali gelas ini loh. Punya. Nang labu kota ini harus si barat sama bangking. Ayo, dah aku sampai. Ayah, beta, Ayo, di mana? कौन है ये लोग कहाँ से आते हैं बेवहाय फुजा होनो थाखाय धुप धुना बिदिनो प्रहादफोर मोनो आरो फुजा होनो थाखाय बेवहायनो बिदि दखानबो होनाय जादोंमोन आरो जों थाबैनो ओमफ्राय थाबनो ओंखारबोबाय आरो मानोना उनावहाय आरो बांद्राय भिर जागौमोन नालाय ओंखायनो थेवबो नै लासै लासैसो फैनांगौ पुरा भिरजोबमोन ओंखायनो जों थाबैनो फैबाय आरो अबस्था खाली गरे